कैसा लगा? बहुत अच्छा लगा। बहुत अच्छा लगा। आप कहाँ से आए? यूपी प्रयागराज। आप जीता है? हाँ, क्या था? फोर्थ प्राइस नहीं, कितना मिला है? फर्स्ट फर्स्ट 5000। अच्छा लगा। कैसा है बोतलें? बहुत अच्छा है। कुछ बोलना चाहिए? बहुत अच्छा लगा मुझे। बहुत अच्छा लगा है। थैंक यू, ऑल द बेस्ट। फर्स्ट प्राइज देरहानानै माबायदि मोनखो? मोजां मोनदों। बेसेबां बान्था मोनखो? 25,000 25,000 बेजों लोगोसे आर'नाइ ओमफ्राय सार्टिफिकेट नामा? सार्टिफिकेट मा जानो सानो? डिफेन्सआव दंखायो ना मावगोन? ट्राइ खालामगासिनो दंना? बेफोरबायदिनोसो साख्रिखौ होनांगौब्रा। बेसेबां खारदों नुवाखै। अल दा बेस्ट। बबेनि मोनलाय नों? क'क्राझार। मा गामिनि? सुखानजरा खान्थालगुरि। थेंक इउ, अल दा बेस्ट, कंग्रेचुलेसन्स। जोङो जोंनि काजलगाव थाखाय खावलायबाय आरो बिथांनि आखाइनिफ्राय जोङो बान्थाखौ हरनो थाखाय सिगांबाय। दानिया दंबावो जाहैबाय जोंहा राजाराम ब्रह्म फ्रम क'क्राझार। राजाराम ब्रह्म। दा बे बान्थाखौ हरनो थाखाय आङो जोंनिनो जिल्लानि वान अफ द सेक्रेटारि दलमनि बायदेव बिथांखौ हरनो थाखाय आं खावलायबाय। बिथाङानो जाहैबाय राजाराम ब्रह्म। जोंनि ट्रेन्सपर्टनि मानगोनां मृत्युंजय सार बिथांखौ क'क्राझारनि बिथाङा माराथन दौर खारनायाव बिथाङा सेथि बान्थाखौ मोननो हादों। बेहाय नोगोद दङ 25 रां, 25,000 रां। थेंक इउ राजु नार्जारि। बिथांखौ बरायगोन जोंनि बिपिएफ दोलोनि गसाइगावनि मानगोनां आफादगिरि जेनेरेल सेक्रेटारि सारखौ बरायनानै लागोनो थाखाय खावलायबाय। रफिक आली बरपेटा। सेकेंड प्राइज विनर मैराथन रेस 15,000 क'क्राझार। दा जोंनि दिनैनि थर्ड प्राइज विनर जिल्लानि मानगोनां नेहाथारि बिथांखौ बरायनानै लाग्रोनो थाखाय खावलायबाय। फैनो थाखाय खावलायबाय गावनि बान्थाखौ आजावनो थाखाय। एमाउन्ट 10,000 थामथि बान्था 10,000। कुलदीप मारिया। बिथांखौ बरायनो थाखाय खावलायबाय। From UP, consolation prize winner Sahadat Ali। जोंहा मानगोनां सिनेन सारनि आखाइनिफ्राय जोङो बे थामथि कनसलेसन प्राइजखौ जोङो होनो थाखाय आवगायदों। आफादगिरि सार सिनेन बिथां नार्जारि
मानगोनां आदा श्यामलाय नार्जारि बिथांनि आखाइनिफ्राय हरनो थाखाय खावलायबाय बिथांखौ बरायनानै लागोनो थाखाय खावलायबाय दानिया दङ जाहैबाय जोङो जोंनि काजलगाव थाखाय खावलायबाय आरो बिथांनि आखाइनिफ्राय जोङो बान्थाखौ हरनो थाखाय सिगांबाय दानिया दंबावो जाहैबाय जोंहा राजाराम ब्रह्म फ्रम क'क्राझार राजाराम ब्रह्म दा बे बान्थाखौ हरनो थाखाय आङो जोंनिनो जिल्लानि वान अफ द सेक्रेटारि दलमनि बायदेव बिथांखौ हरनो थाखाय आं खावलायबाय बिथाङानो जाहैबाय राजाराम ब्रह्म